हिन्जावाबो खारजाबाय दानो गोदान लागोन मानसिफ्राबो गुबुन बायदिसिना सानगोन फिसालाफ्राबो गनायगोना गनाया जाखो गोदान लाबाबा दंनायालाय दंमोन गोदो जरायलाबायग्रा बेबो ओरैनोसो बुरैनानै दङ सिन्थासो जाबाय आङो हा बहाथो थांनो नागिरलायखो होद थाङा थाङाबा बे आथिङा बहाथो लंलांबाय थाखो गामियावसो बेरायहैनो नागिरदों आङो गामियाव थांनानै दा दखान बाजारफ्राव थांनानै जौ सिगारेट थांखु बायनानै सोबहै नोंसोर बे न'आव रावबो थायाना नोंनि अनगा सैमा मावजिफोरखौसो फिनानै दोनबोसै आङो नोंसोर रावबो न'आव थायाबा गावहा आं उन्दैयावनो आइजों गारना खारजाबाय दाना आंखौसो खें खें बखिबाय थायो हायनाव सासे फिसाजो लाखिबावबानो जायोमोनफा मा फेथेर फेथेर बुंलाबाय थादों नोंलाय नोंखौ मा बखिदों आंलाय आंहा आं थाबायनाय आगानखौसो सानदों दा गोदाव सोराव दारमास्टिनि बोराया माबायदि मानसिफ्रा बेलाय बे फाग्लि दावबुस्रियाबो एफा गोबाव गोसथोलायनानै आंजों गुबुनजोंसो हाबा जाहैबाय नालाय ब्रा हरफ्रावनो उन्दुनो हालाय लांला आंहा बिदिखि जायोलै एफा गोबाव गोसथोलायनानै दावबुस्रि आयै दाबो बावनो हाया आं नोंखौ मोथो मोथो गोसोखांफ्लांबाय थायो आं नोंखौ आयै दावबुस्रि आंखौ मानो गारनानै दस्राजों हाबा जाहैखो नोङो एफा गोबाव गोसथोलायबाय आंजों दाना दस्राजोंसो हाबा जाहैबाय दावबुस्रि आयै मा होननानै बावबावनो आं आयै हराव उन्दुनो हाया आङो आयै मा खालामबावनो दावबुस्रि लावथाय थांखुबाखि 75 पसातुर खाना सिगारेट बाखि 50 थेमोन गय आरो चक्लेट बाखि 60 थाखा दाउखुमै सिनि सापात बाखि 100 सेलाय मेथाइ सिगारेट बाखि 350 नाम लानाय लोगो लोगो फैलायबाय दा फंबाय हरदोलायलै आंनिया दिनैनिफ्राय थाइसे थाखानिबो बाखि मोनजाला नोङो बे दखानाव हाब दिनै मा जाखोलै जानाङैयानो जादों नोंनि थाखायनो न'आव आफाजों रायजानांदों आङो हाब फंबाय नोंहालाय आंनि थाखाय मानो रायजालाबायखो ना आं नोंनि बाबाखौ नोंखौ रायनो थोनदोंमोन नामा हा औ थोनदों नोंनो थोनदों होद मा गोदाव सोराव खोथा बुङोब्रा नोंलाय आसलथे खोथाया मा जामारदों बुङाबो मानो नोंनि बाखि जानाय लिस्टखौ आफाया खाथायाव नुदों बिनिखायनो आंखौ रायदों आफाया है जेबो नङालै बेफोरो फंबाय बेफोरो बै जिगिसिफोरखौ सान्दुङाव लामनायफोर बायदिसो बेफोरखौ बारा सिन्था खालामनाङा नोङो अ थारमाने बे जिगिसिया सियै सियै सानसे गोफोन जानानै जिलांगोन थिग बेबायदिनो नोंबो आंखौ आफाजों बिगुर बिसि होजानो नागिरदों नङा होमबा हाब फंबाय बिदि नंद्रायामोनलै नोंना साननायफ्रा एसे बारा जाबायदां बारा जानायसो नुदों नोङो बाखिया दानो होलां आरो मा जायो नगद जालां बा मेथाइखौबो सिख'फिनलायबावदोंसो होआ आङो मा खालामनो हानो नोंलाय साला सावथाल जबान सावथाल हिनजाव लादो नोङो सावथाल हिनजाव सावथाल जबान साला है खेलायदों बाहाय साला भिखारि साइज नोंबो खुरिया हिनजाव लादो खुरियाफोरखौनो बिसिनि मागिनायखौ उन्दु उन्दु मोनजाबाय थागोन साला दखान होनानै जाग्रा मानसियासो आंखौ भिखारि होनलायबावदों खोथाखौ मोजां बाहाय मिथिबाय नोङो साला सावथाल जबान मानसि फैसा होआना नोङो नायनि आंबो मा खालामनो हायो हेल' हेलौ खामानि दामानिबो मावनाय जाला सिखाफ्रानो माराम खालाजोब्बाय गामियाव हाबा जानो बानानै टाउननि सेंग्रा नागिरनानै हाबा जाफैबाय बेवबो थगायजानानै बेमारि जौ फाग्लाजोंसो सौग्राव फैबाय सिगांनि गोसथोनायानो हायथाथा थेफ्राफ्राबाबो मोजांथारमोन हाब दावबुस्रि
नों आंजों एफा गोबाव गोसोथोलायनानै दिनै साख्रि आवला हौवा मोननायखाय आंखौ जलदब गारनानै थांथारसै आरोखि। नोंस्रा माथो माइ गायोनो आं माइ गायग्रा हौवानाव थाङा। हाब माइयाथ' गायखागोन ना गामियाव थाबाय जेब्ला माइ गायाबालाय माखौथो जागोनलै गोदो गोदायनिफ्राय माइ गायखायो जोंहा। माथो नोंसिना न'आबो गामियावसोनो आं गामियाव रायजो जानो हाया। गामियाव रायजो जाहैनो हायानो गामियाव माइ गायहैनो हायानो माबायदि हिनजावलै बे नाङालै आंनोबो नोंबायदि हिनजावखौ मिथिबाय थांदो सोरजों हाबा जाहै थांदो। आंनोबो नोंबायदि हायथाथा थेफ्राफ्रा हौवाखौ नांखाया। माबायदि हिनजावलै बे नाङालै आंनो नोंबायदि हिनजावखौ जोबनो गैयाथ' आंहा मेरला सौग्रावलाबायो आंना सानावनो आजां गाजां हिनजावफ्रा सौग्रावलाबाय थायोथ' आंनाव जोबनो गैया देखायगोनलै आं नोंनो देखायगोन नोंनिफ्राय साबसिन लाना देखायगोन आङो जेनगोन नंदों देखायगोन आं साला। ओइ मा सानबाय थाखो नोंलाय आं खामानि मावनो थांनो। मा साननांगौसि बेमारि हौवाजों हाबा जाफैनायखाय गोदोनि एक्सखौ गोसोखांदां थाङो ना मायो थां गावबा गाव खामानि मावहैयो ना मायो। होआ माथो आङो थाइसेबो होआ आङो मा खालामहानसै बेलाय दुगा फागा सिगांनिफ्रायनो बाखिहरबाय थाखायो दिनै लेक्सार होलायबावो बाराखौबा होगोनसो आं बेखौ खेलायदों फाल्थु मानसि बे साला। आदा बे थिंख्लांगुरि गामिया अबेजों थाङो? मोजाङै खिन्थाबाथ' आंहा जेबो लाब जानाय नङालै साला नाम्बार बिनो थाखाय खायदा खालामनांगोन। माबा जारौ थिंख्लांगुरि गामिथिं नों हारसिं थांनो रोंनाय नङाथ' लामायानो बिराद एग्रे बेग्रे बिसिना बिराद गावस्रानाय दंलाबायो ससे थांबाथाय नोङो आन्दायहैगोनथ' गथिखे नोङो नोंनि नाम्बारखौ आंनो होलां मबाइल नाम्बारखौ ओमफ्राय आं नोंनो फनजों खिथाहरबाय थागोनब्रा नों होनबासो थांनो रोंगोनथ'। अ जागोन दे आदा दे बिदिब्ला नाम्बारखौ लाखिदो दे आदा नाम्बारा लादो दे। औ दे हरदो दे दे बुंनायसाय 8431 838 ओमफ्राय जारौना मा नाम मोनथाय? ए आदा आंनि मुंखौ सरस्वती बुङो। ए सरस्वती सरस्वती ए जाबायथ' ओमफ्राय जारौना गामिया मा नाम मोनथाय? ए आदा जोंना गामिया जुमायफारा। ए जुमायफारा मोजांलै गामिनि नामाबो। दे आदा होनबालाय आं थांसै दा लामाखौ आन्दायोबा फन हरनोसै आङो। फाग्लिया नामजों मानसिजोंथ' गोरोबथारदोंमोनलै सरस्वती नाथाय गामिनि नामजोंसो बोरैबा गोरोबा मोनथारदां माबा जुमायफारानो नामा सरस्वती हाब बारा गोरोबाखैलै होनबाबो जागोन फाग्लिया साइसथार आंजों मिलायथारगोनथ' जों लागोआव फैबा ग्रोब मिलायथारगोनलै फाग्लिया र' नोंबो गवा फाग्लाखौसो जाम्बा खालामहरनोसां। नै माबा मबाइल सिरिंदों फाग्लायाखौ आयै फाग्लि सरस्वतीया हरमारबाय। हेलौ हेलौ आदा औ सरस्वती नै लामाखौ आन्दायलायबायमोन आङो। हा लामा आन्दायदों? औ बबेहाय? अबेजों थांनांगौथाय? ए सानजाहा थांदो सानजाहा। ए सानजाहा दे आदा दे। औ दे थांबाय था दे औ दालाय मानि गगोन नंदों साला
र' हरबावनोसैलायहां। आयौ नै माबा मबाइल रिंबावदों आयाव। हेलौ सरस्वती। नै लामाखौ आन्दायलायबायमोन आङो। आरो लामा आन्दायहैबावबाय। हा एबारावहाय हाय साहा दावखो एबारावहाय साहा। औ ए साहाजों। औ बेजोंनो। दे जागोन दे आदा दे। साहा सिदा थांबाय था मोनसिगोनथ' नोङो बारा गोजान गैला। दे बेलाय आन्दायथारबावबाय फाग्लिया। बे मैयानि नाम्बार लानाय सरस्वती फाग्लिखौसो फन हरनोसै नामाब्रा आंलाय। नाम्बारखौथ' लाबाय जेब्ला खायदाखौथ' लाथारनांगोन ना आङो। जेरैबाबो बमब्रायनांगोन ना आङो। र' खायदा खालामहरनां एसे। नाम्बारा बोरो नै सरस्वती। हेलौ। माबा नोंखौ गोसोखांथारनानै थानो हाथारिखाय फन हरनाय जाबाय आरो सना। औ माबा जारौ माबा नानि। जेबो नङा आदा होनजायो। ए नोंगौ नामा जारौ? होनबाथ' जों सानैनि साननाया माथो एखे जाना दं। होनबालाय जारौ बे मैयाहाय बेलासियाव जों सानैजों लोगो मोनलायनाया बिसिम फैदो लोगो हमलायसै। होनबालाय मैया लोगो हमनाय जायगायाव दा बेलासियाव फैदो। दे सना दे आंबो देलायनानै थांथारसै नोंबो थाब फैदो दे। औ दे जागोन दे आदा दे। आदै ओइ आदै बाख्रा। ओइ आदै न'आव दंना गैया जाखो? मा? नों साला सेलाया आंनाव दखान बाखिया ब्रुं जानानै दङ। थाब फैथों बुंना हो। हा मालाया जादों आहालाय मा फाजादों? हा गाव होगोन ना मालाय बाखि जादों ना नगद जादों आहालाय मा लोगो लोब्बा दं? मा लोगो लोब्बा गैयालै बिफा फिसाला एखे नोंसोरो खिन्थु। थाब फैनो बाहायथों खिन्थु। मालाय दखान बाखि जानायावलाय मा लोगो लोब्बा दंब्रा? मालाय गाव जादों गाव होगोन। थोस बाब। फाग्लिया फैगोन ना फैया जाखोब्रा? थगायखोसो ना माखोसो जाखो बेलाय? हैद थगायथारनाय नङालै बे फाग्लिया। नामानो जि मोजां। हैद नङालै बे थगायसुलि जाथारनाय नङाथ'। र' फन खालामना। सरस्वती। ओमफ्राय जारौ सौफैबायना? औ आदा गोबाव जाबायमोनदां नेनाया। है गोबाव जायाखै नै सौफैनायानो बावाखै आङो। नों बोरैबा ग्रोब। ओमफ्राय जारौ बेवहायथ' जिरायनानै रायज्लायनोबो एसे उसुबिदा। थ' जोंहा एसे मोजां जायगायाव जिरायनानै रायज्लायहैदिनि सानैजों। थुदो आदा। थ' होमबालाय जारौ बैयाव फुख्रि दङथ' बेवहाय जिरायनानै रायज्लायजागोन। थुदो आदा। आदा जायगाया थारैनो जोबोर समायना। मिथिंगा बिखानि बारा आंनि सोलेरखौ बिलिरलांदों। औ जारौ सना बेखायनोथ' आं नोंखौ बे समायना जायगायाव लानानै फैदों। औ आदा नैबे मिथिंगानि बार बायदि सोरबा अनजालुआबो आंनि जिउआव गोजोननाय होफैनायमोनब्ला। हाब मा बुंखोलै बेलाय बुजिस'लाय लाङासैलां। आदा नै माबा गुफ्रा मा जाखो? जेबो जायाखै सना जेबो जायाखै। दे बुंबाय था नोङो। आदा जोंहा न'आव दा आइजों आंजोंल' दङ। आफायाबो जों उन्दै समावनो जोंखौ नागारनानै थांबाय। दा आइयाबो बेमारावसो गोग्लैसोनानै दङ। मा? हाब बेथ' बिराद दुखुनि बाथ्रा जारौ। नों बेखौ मा बुंखो? औ आदा नों गाज्रि मोनाबा आंखौ गावनि अरायनि खालामना लानो हागोन ना? मा? नों बेखौ मा बुंदों जारौ? नों बुंनाय बाथ्राया सैथो ना? औ आदा आं जा बुंदों सैथोखौनो बुंदों। हामथारबायलै।
नै माथो है माथो सरस्वतीसो थानो हालागोनलै फाग्लिया बेबो हेलौ सना हेलौ सना आंनो फैसा नांगौमोनहाय 5,000 मा फैसा नांगौ 5,000 नै आइ लोमजानाया बारा जादों जोंना दिनैनो लाबोथार फैसाखौ दिनैनो औ दिनै लाबोथार दे दाहैथारगोन आङो दे लामायाव नेबाय थानोसै आङो औ दाहैगोन औ हाब मैयासो गोसोथोलायबाय दिनैनो 5,000 नांगौ होनबाय खम जारलालै फैसा आरो गरसेबो गैया आंहा न'आव माबा मोनसे खायदा खालामहैयाबा जाबावगोन बे र' न'आव थांग्रोसां साख्रिआवला होननानै थगायनानै लाबोबाय हनै हाबानि मास मोनसे उनावनो नुनो मोनबाय जौ फाग्लासो सिगांनि गोसोथोनायानो हायथाथा थेख्लाख्लाब्लाबो साबसिनमोन नोंजों मानो फैफ्लांखो आङो नोंजों फैफ्लांनानै फस्थायबायसो आङो ओमफ्राय बिखुनजोफ्रालाय मानो लिंहरामोन नोंखुनजोआ नोंनि बेमारनि मुलि जासिहरदों बेखौनो लायना फैनांगौनो ए बेरामनि मुलिसो लायनो लिंहरदों फैसा बासायसिगोन होनबालाय आफा मा जाखो सल' सान्थि मथुमबो खिनो होआलै बे गथ'आ नों आंनि फैसा मोनदों आंनि फैसा खरसायाव दोनदोंमोन आङो 5,000 नों मोनदों मा जाखो माखौ रोनावबाय थागोन नोङो फैसा गोमादों होनदों खरसायाव दोनदोंमोन आङो गान्दु खोबलायलायनानै 5,000 गोमाबाय सासे मानसिनो हैथारनांगौमोन आंहा हे भगबान बेनो थार बे दहाय दखान बाखि होनांगौ होननाया साला सुवादा आंना बिफाया जि जाम्बा गावनि खरसानिफ्राय फैसाखौ 5,000खौ खावनानै लाना फैबाय थालां गैया जाम्बा बिफा बेबायदियावनो गोदो आइजों गारनानै खारजादों खोमालै जाम्बाया जाम्बा बिफा 5,000 खावनानै लाबोबाय आं गावनिफ्राय जाम्बालै बिफाया आंना र' हैथारसां फैसा होफैनो होननाया होफैगोन ना होफैला बेलाय फाग्लि बेबो सरस्वतीया अबेबा लामायाव नेनो होनदोंमोन ओइ फाग्लासेलाय सिनायासै नामा आंखौ सरस्वती आयु नोंना नामा जेरै सरस्वती दख'ना गानबा सरस्वती बायदि नुलायथारो दिनै लंपेन्ट गाननानैथ' नोंखौ माबा बक्सिं गेलेग्रा मेरि कम बायदिसो नुलायलांबाय आङो आं बिदिनोखा मालाबा सरस्वती मालाबा मेरि कम जाखायो आङो बोरो फैसायालाय ए फैसाया लाबबायथ' आङो साला आफानि खरसानिफ्राय नोगोद 5,000 खावनानै लाना फैदों आङो न' फैसाया थेंक इउ आदा आंबो नोंनो मोनसे सारप्राइज होनो नागिरदोंथ' दे मेगना मेसेबथ'नाय मेगन मेसेबनो आयौ माबायदि सारप्राइजलै बेबा जागोनलै जागोन ओइ जाबाय नामा होनदोंलै दे दानिया मेगना खेवदो खेवनोसै दे होनबालाय आङो 3आव खेवगोन दे 1 2 3 हेद सरस्वतीनि जायगायावलाय नों राबना बोरै खान्थाल गोमोन सिरिनाय बायदि सिरि फैगोलै मानसिया राबनसो नुदों नोङो आं नोंनि जमराजासोबाव दखान बाखि होआना नोङो दालाय मानोथो 350नि जायगायाव 5,000 मोनखो आंलाय बेखौ सोर सानदों नोंलाय बिनि मुङा सरस्वती नङा देवबालिसो आंनि लोगो नों आंनो फैसा होआना दालाय मानोथो बिनि महराव गलि नांदोंलाय नोंसोरबायदि बाखि जाग्रानि थाखाय फैसा दिरुनफिननायनि आदब खायदाया आंनाव दंखायो मिथिबाय बुजिबाय आङो बिदिब्ला दावरायनि महर लानाय दाउखासो नोङो आंनिफ्रायनो फैसा खावना लाबोनानै आंखौनो जाम्बा खालामलांबाय बियो बेखौल' दिनै गवालै गावनासोलाय नै 5,000 फैसा गोमादों बेखौ होखागोन दिनै आङो आं लाजिलायलांबायमोनलै बोरै थांबावनांगौथाय ए लोंनायखौबा लाजिया बिखुनजोनाव मुलि लायनो थांनायखौबा लाजिदों ओमफ्राय दा बिखुनजोनावबा जौ खापसेसो मोनलोंगोन ना मोनलोङाथाय ओरैनोबा जौ मोनलोङाबा गोबाल' मोनग्रा जाबाय आहा लोंनायखौबा आवगोल मोनलोंगोन नोङो बेबायदि देहा लानानै बिखुनजोआ नोंनो होगोन खोबनो जौ दे जेननायखौनो लाबाय आङो ओमफ्राय नोंनालाय नामा सरस्वतीयानो मोजांखा
हा मानथो देवालि जाबावनांगौ जाखो दे? बिनि मुङा जाबाय देवबालिसो। सरस्वतीया नोंनि थाखाय खिथादों मोनथिबाय। बिनि मुङा बोरै देवालि थाया मोनथिगौ? बेयो कालि फुजायाव जोनोम मोन्दों। बिनि थाखायनो देवालि। कालि फुजायावनो? आयु खम खस्थ' मोनदोंलै बे बिमाया सैथिनोबो। आयु ओरैबो फुलथुम बमा, ओरैबो फुलथुम बमा, बमायानो बमा, फुलथुम फालथाम। बेलाय माथो फाग्ला सोलाय गोदो आंखौ बुनो होननाया होसो बोखोना माखो बेलाय? आया मारै जालाजोबखोब्रा? बेयावनो जिरायनो थांसैलां, खारनोबो हाखाया। सल'सर नोंखौ हले दिनै होथारगोन आं। हाब दालाय आंलाय बिखुनजोनाव बोरै हारसिं थांबावनांगौ जाखो? हिनजावाबो खारलांबायसो, मुलि लायनांगौआ गैला सेस।